3 मासावनो लिडार जानो लुगैनाय आंनो टिकेट होनांगौ उमुखाखौ टिकेट होनांगौ बेबायदि सापर्ट खालायनो लाजिया आंनि साख्रिया देरसिन नङा सुबुं समाजखौ अनसायनो हानाय गुबुनखौ खैफोदनिफ्राय उद्धार खालामनो हानाय दिनै दुखुथिया नखरफोरखौ सहाय खालामनो हानायासो आंनि थाखाय गिदिर थांखि एनडिएफबि आफादाव आं बे जायगानि लिडार जानांगौ बे जायगानि आंखौ लिडार खालायनांगौ होननानै सोरनिबा सावगारि सावनो थाखाय बेबायदि नोंसोरखौ ट्रेनिं फोरोंदोंमोन नामा लाजिया आंनो टिकेट होनांगौ उमुखाखौ टिकेट होनांगौ बेबायदि सापर्ट खालायनो लाजिया जोंनि समस्थिखौ सारेन्डार जानायखौ जों नुदों एपिबि दोलोनिफ्राय नोंसो होनाय जाबाय जेनाखि बे जोंखागोना रोखाखा बिजेपिजों मारै बायदाखो सोरनिबा सावगारि सावनो थाखाय बेबायदि नोंसोरखौ ट्रेनिं फोरोंदोंमोन नामा बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टी बे मोननै दोलोआव जाय एक्स एनडिएफबिफ्रा दं सांग्रां जानानै दं हाग्रामा महिलारि सारा गोहो खुंथायाव फैयोबा एक्स एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एक्स एनडिएफबिफोरनि मावनो गोनां खामानिखौ रायजो राजाफोरनि खामानिखौ एक्स एनडिएफबिफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ टेबोल सौनानै आसि थुथाबनानै हाग्रामा महिलारि सारखौ देरहासार जायोबा बेबायदि जान्जि खाफ्रानानै दं फेरेंगाखौथ' मिनिनोसो ओंखारो आङो फेरेंगाया बाव फैनो नाङामोन फेरेंगाया जेबो मिथिया बेनि सोमोन्दै आरो फेरेंगाखौ जों मिथिनाय मथे आं मिथिनाय मथे लकेलनि इउपिपिएलनि मानसिफ्रासो बेखौ लाबोदों आरो जायफोर इउपिपिएल पार्टियाव एक्स एनडिएफबिफ्रा दं लामा आन्दायनो गोनां जादों गावनि पार्टियावनो खौसेथि गैया बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर बिपिएफ पार्टियाव दं एक्स एनडिएफबिफ्रा जाहाथे एक्स एनडिएफबिफोरनि खामानिखौ मावनो थाखाय हाग्रामा महिलारि सारखौ बिपिएफ पार्टिखौ जायफोर हेफाजाब मदद होदों जाहाथे एक्स एनडिएफबिफोरनि खामानिखौ हाग्रामा महिलारि सारखौ आसि थुथाबनानै टेबोल सौनानै जाहाथे बुंनो हानाय बिपिएफ पार्टिखौ हेफाजाब मदद होनानै जाहाथे उननि समाव बेबायदि पावारखौ लायो जायफोर 3 मासाव जिबायदि स्ट्रं एपिबि हान्जाखौ स्ट्रं खालायदों बे 3 मासावनो लिडार जानो लुगैनाय 3 मासावनो टिकेट लुगैनाय एक्स एनडिएफबि आफादनि जायफोर टिकेट नागिरदों एनडिएफबि आफादाव आं बे जायगानि लिडार जानांगौ बे जायगानि आंखौ लिडार खालायनांगौ होननानै एनडिएफबि आफादाव बेबायदि ट्रेनिं होदोंमोन नामा सोरनिबा सावगारि सावनो थाखाय बेबायदि नोंसोरखौ ट्रेनिं फोरोंदोंमोन नामा लाजिया आंनो टिकेट होनांगौ उमुखाखौ टिकेट होनांगौ बेबायदि सापर्ट खालायनो लाजिया बे जायगानि लिडार जायोबासो आं टिकेट मोनोबासो आं बे आफादनि सासे स्ट्रं खामानि मावनाय बेबायदि महर थायो नामा लाजिनो सोलोंनांगौ फेरेंगाखौथ' मिनिनोसो ओंखारो आङो फेरेंगाया बाव फैनो नाङामोन फेरेंगाया जेबो मिथिया बेनि सोमोन्दै आरो फेरेंगाखौ जों मिथिनाय मथे आं मिथिनाय मथे लकेलनि इउपिपिएलनि मानसिफ्रासो बेखौ लाबोदों ओमफ्राय बेनिफ्राय दासो फसायदों बियो बिपिएफ इउपिपिएल बिराद फाइट जागोन बिसोर कंग्रेसआ देरहागोन बेयो खाथायावनो जोंनि आसामनि कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगৈ सारखौ गोजोननाय जासिहरग्रोयो आंखौ बिजाथि फसंनायनि थाखाय आरो बेनिफ्राय आङो बुंनो सानो एबाराव बावखुंग्रियाव कंग्रेसआ देरहागोन बेयो खाथां नायबाय था मानसिफ्रा आवगायाव सुबिदा मोनाखैमोन कंग्रेसनो होनो मुसलमान होन आदिबासि होन गार' होन बर' होन एबार खिन्थु जों फैनायनि उनाव आं फैनायनि उनाव आं बायदि सेंग्रा मानसि फैनायनि उनाव खिन्थु जेबायदि अननाय मोनदों जेबायदि मानसिफ्रा जोंखौ अनसायदों गामि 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 दा बियो बिराद मोजां बे मेसेज आरो जों बेनिफ्रायनो मिथिनो मोनो एबाराव गोदान मानसिखौ लुबैदों आरो आगयनि मानसिफोरखौ लुबैयाखै गोदान मानसिनो सुबिदा होगोन बेनिखायनो आं देरहागोन एकदम खाथां बेसेबांसो भट मोनना देरहागोन होननानै आसा खालामो 2-3 हाजारथ' मोनखागोन बाराया आरो बेनिफ्राय बारा जानो हागौ खिन्थु देरहागोना रोखाखा मानोना एबाराव बिपिएफ इउपिपिएल बिराद फाइट जागोन बिसोरो माखासे बेलायाव ओमफ्राय खिन्थु जोङो मुसलमान भट जोंना गार' भट जोंना आदिबासि भट आरो आंनाव 30%सो बर' भट दङ बे आरामसे आं बेखौ मोनबानो आं देरहाखायो रोखाखा आरो आं हिसाब खालामखाजोब्बाय नायबाय थाल' रिजाल्टआ जोंनि फेभारावनो फैगोन बिपिएफआ बेहाय 20 बोसोर दखल खालामनानै दं नाथाय बेहाय दा इउपिपिएलनिफ्राय सासे गोहोगोरा इएम होननानै बयबो बुङो रनजित बसुमतारी जायखौ फेरेंगा होनना मिथियो बिथाङा बे बावखुंग्रि बिहारनि बिजाथि बिथांजों नोंथाङा माबायदि जुजिनो हागोन फेरेंगाखौथ' मिनिनोसो ओंखारो आङो फेरेंगाया बाव फैनो नाङामोन फेरेंगाया जेबो मिथिया बेनि सोमोन्दै आरो फेरेंगाखौ जों मिथिनाय मथे आं मिथिनाय मथे लकेलनि इउपिपिएलनि मानसिफ्रासो बेखौ लाबोदों ओमफ्राय बेनिफ्राय दासो फसायदों बियो जे माथो अबस्थायानो मोजां नङा
बोरै आंखौ थगायना लाबोखो होनना बुंदों फेरेंगाया ओंखायनो फेरेंगायाथ' फेक्टर नंखाया फेरेंगाखौ साननानै लाब गैया मानसिफ्रा रायजोफ्रा जेला जों मिथिङाव थांनो फेरेंगानि खोथा होनबा मिनिजोबो जों बेनो होआ जों थांनो हाया चिराङाव 3000 4000 फैसा गारनानै होनना बुंखायो दा ओंखायनो फेरेंगाया फैसाजों माबा मोनसे खालामनो फैदोंबा जानाय नङा फैसाखौथ' जों लाहोजोबखादों बयनोबो फैसा लाथों ओंखायनो फेरेंगानि खोथाखौथ' रायलायखाला जोङो बारा बुंनानैबो लाब गैला फेरेंगाखौ दा बेयो ओंखायनो दा हरैबो खारनो निसिमायावबो टिकेट लाबायनो ओंखायनो फेरेंगाखौ बुंथ'ला दा जोंहा BPF नि खोथाखौ दहाय बुंदों 20 बोसोरनि होननानै 10 बोसोरनि सिगां 15 बोसोरनि सिगांनि परिस्थितिया आलादामोन समय माने बे समाव बेलेग दल गैयामोन दस्रा दल गैयामोन 10 बोसोरनि सिगांबो दस्रा दल गैयामोन आरो नोङो दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगांबो UPPL आबो दुरबलमोन जों कंग्रेसबो गैयामोन बेखायनो BPF आ बिन्दास देरहादों 100% मुसलमान 100% गार' 100% राभानि 100% आदिबासिनि भट मोननानै एबार बिदि जागोन नामा सोंदो बेनाव एबार बिदि जागोन नामा एबार परिबेसा सोलायबाय आरो आं बायदि सेंग्रा मानसि फैदों साख्रि गारनानै फैदों आङो साख्रि गारनानै नायनि एबाराव माबायदि एबाराव बिदि नङा बै 20 बोसोरनि खोथाखौ दालायलाय 10 बोसोरनि सिगांनि खोथाखौ दालायलाय 5 बोसोरनि सिगांनि खोथाखौ दालायलाय दा आलादा जाबाय मानसिफ्रा लेखा रोंजोबबाय जाम्बा गैला जों नांगाल होनबानो भट होगोन हाग्रामा महिलारि जिन्दाबाद होनबानो जों भट होगोन बिदि नंला सम मा मोनदों मा जादों मा जायाखै जोंना एरिया मा मोनखो लामा दालाङा जाना जायाखै जोंना फिसाफ्रा बहा फरायनो मोनदों बे माहाजोननि फिसाफ्रा बे EMGनि फिसाफ्रा बहा फरायदों नुजोबबायना मानसिफ्रा सोंबा खोन्थानो रोंजोबो ना आरो नों न' मोनबाबो 5000 फैसा होनांगौ माबा मा मोनलाय बे 1200 मा होनोमोनलाय अरुणोदयनि थाखायबो नोङो फैसा लायो 1000 2000 लायो साथा फैबाबो माबा फैबाबो सिं रानखोमाजोबो न'खरैनो लाजोबो बे गोदोबो जादों आरो दाबो जागासिनो दं ओंखायनो आंनो हो आंना मानसिल' जानांगौ आंना बावखुंग्रिनि मानसिल' जानांगौ बयबो मोनगोन आंखौ होयोबा साथाबाबो बयबो मोनगोन UPPL निबो मोनगोन BPF निबो मोनगोन आंना बिदि नङा आङो पाब्लिकखौ UPPL BPF होना ओंखायनो आंनो हो अननानै खेबसे नाय आंखौ खेबसे नाय आं बार खावलायो बावखुंग्रिनि जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आं बार खावलायो आंखौ खेबसे नाय आंबो बर' फिसा आंनावबो बर'नि थै दं आंबो बर'खौ अनो आंबो बे जायगाखौ अनो आंबो मावनो गोसो आंखौ खेबसे नाय जों माखासे मानसिफोरखौ नुखाबाय बिराद नुबाय जोङो बिसोर फैसाबो खामायबाय बिराद लुथिबाय बिसोरो दा जों बिसोरखौ मानो होबाय थानांगौ जोंखौ खेबसे होदो नोंसिनि फिसा फिसौफ्राबो सुबिदा मोनबा मावगौ आंबो मावगौ ओंखायनो खेबसे सुबिदा होनांगौ बिथांनि खोथायाव जोङो दै गांग्रा मानसि नंला बिथांनि खोथाखौ जों बिसास खालामना बे जिउनाव आरो बिथांनि राजनितिया बबेजों खालामथों खिन्थु जोंनि जे नाजाथाय बेखौ जों जेरैखि जाया देरहासार खालामगोन आरो जोंनि दावगानाया जेब्लाबो जेननाय नङा जोंनि नांगौथिखौ जों सुफुंनो थाखाय जोङो जुजिनानै ओंखारबोदोंमोन दिनैहाय अनजलि बायद'आ जोंनि सिमांखौ सारखार खालामबाय नाथाय बिथांनि सारखार खालामनाया जोंखौ फेजेननो हाया जों जेननानैबो थाङा जों जुजिबाय थागोन जोंनि जुजिनाया जों देरहासार जागोन जेब्लायबो जों देरहासार जागोन আমি অলরেডি আমি APB দল ত্যাগ করলো ত্যাগ করার কারণ এইটোই আমি আমার রবিরাম নাৰ্জাৰী ছাৰ আমাৰ আছিল তেখেতে আমাক দলত সোমাইছিল দলৰ নেতৃত্ব আমি সহকাৰে তাৰ মানে তেখেতে টিকেট পাব বুলি আমি আশা কৰিছিলোঁ এইকাৰণে আমি দলত লাগি ভাগি আছিলোঁ বহুত চেষ্টা কি কৰিছিলোঁ নাপালে আমি এইকাৰণে আজিৰ পৰা মানে মই কালি বছৰেকত কি হৈছিল মই নাছিলোঁ আৰু আজি মই নিজে প্ৰেজেণ্ট আছোঁ মই নিজে স্বেচ্ছাই মই APB দল ত্যাগ কৰিলোঁ আৰু আমি ৰবিৰাম নাৰ্জাৰীক বহুত বিপুল ভোটত জয়ী কৰাম বুলি আমি নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী হিচাপে ৰবিৰাম নাৰ্জাৰী ছাৰক ছাপোৰ্ট কৰিলোঁ মোৰ লগত যিখিনি প্ৰাইমেৰী যি আছে সবেই মিলি আমি দলবাটো মানে একদম দুবিচুগিলৈকে সবেই মিলি আমি ৰবিৰাম ছাৰক নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী হিচাপে আমি জয়যুক্ত কৰিম भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय जोबोद लाजिथावना जाय गावखौनो सासे टिकेट मोनजानो लुगैनाय बे जोबोद लाजिथावना 3 मासावनो लिडार जानो लुगैनाय टिकेट लुगैनाय बे जोबोद लाजिथावना BPF पार्टीजों UPPL नि जायफोर सिनियर हाग्रामा महिलारि सारखौ फेजेननो थाखाय नांथाब हर सान UPPL पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा 15 बोसोर जोबोद खस्थ' लानो गोनां जादों बेबायदि खस्थ' लासेयावबो प्रमद बर'आ गावनि पार्टीनि जायफोर सिनियर बेखौ बावगोमाबाय प्रमद बर'नि आखु आरो सानैसो माखासे सावगारि सावनाय बे जोबोद लाजिथावना प्रमद बर'खौ बुंनो हागोन नामा जायफोर सावगारि सावदों नों देरहाबाय एक्सननि बेफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै नों बुंनो हागोन नामा गावनि होननाय बुंनानै लानो हागोन नामा हाग्रामा महिलारि सारखौ आसि थुनानै जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै बुंनानै होनो हागोन नामा देरहाखांनायनि उनाव
गावनि होननाय अबेयाव दं 3 मासावनो उमुखाखौ लिडार खालायनांगौ बेबायदि अर सावनानै सावगारि सावनानै सोरखौबा लिडार खालायनांगौ होननानै एनडिएफबि आफादाव सोलोंथाइ लाबोदों नामा एनडिएफबि आफादाव बेबायदि सोलोंथाइ लाबोदों नामा एनडिएफबि आफादाव आंखौ लिडार बानायनांगौ होननानै आंखौ बे जायगानि लिडार बानायनांगौ होननानै एनडिएफबि आफादाव बेबायदि सोलोंथाइ होदोंमोन नामा जाय बे 3 मासाव रायजो राजाफ्रा आरो एक्स एनडिएफबिफ्रा माखासे जेंनाफोरखौ गाव गावनो जाय केन्डिडेटखौ देरहाहोनानै आसि थुनानै बुंनो हानाय बे पावारखौ नागिरदों आसि थुनानै बुंनो हानाय जाय केन्डिडेटआ देरहायोबा आसि थुनानै बुंनो हानाय बेबायदि मानसिखौ सोरखौबा टिकेट होनानै देरहासार खालायनो हायोबा आसि थुनानै टेबोल सौनानै बुंनो हानाय नै बेखौसो नागिरदों प्रमद बर'खौ नों टेबोल सौनानै आसि थुनानै देरहाखांनायनि उनाव बुंनो हागोन नामा हाग्रामा महिलारि सारखौ आसि थुनानै टेबोल सौनानै बुंनो हागोन नामा एक्स एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौ गावनि गामिनि भटखौ लानानै गावनि जाथि खुरमानि भटखौ लानानै बेबायदि टिकेट नागिरनाया जुक्ति नङा माखासे राजखान्थि हान्जायाव जायफ्रा बाहागो लादों आरो सोलोंनांगौ दंबावो मा टिकेट मोनबाल' आं लिडार जाबाल' आं पार्टिनि मानसि नामा आं टिकेट मोननानै आं देरहासार जाबाल' आं लिडार जाबाल' आं पार्टिनि मानसि नामा टेबोल सौनानै आसि थुनानै बुंनो हानाय नैबे सुबिदाखौ लानांगौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै